तो हेलो गाइस वेलकम बैक आणि मोनसे गोदान भिडिअ गासिबो हरनाय जाफिनलायबाय माने एकदम थाब थाब ब्लग भिडिअखौ लाबनो हायाखैना आरोना मानो होनबाथाय आङो बेलेग मोनसे जायगायावसो दंमोन नालाय ना मासबारावसो दंमोन ओमफ्राय आरो फैनाया बारा गोबाव जाखायाखै ओमफ्राय आरो अखाबो हागासिनो आरोना जोंथिं अखाफोराबो थाइफ्रिगासिनो आरो माबेबा जायगायावथ' अखा हानानै हाखौ बुंफुंजोब्बायना आरोना दैया अखाया दाबो थाइफ्रिगासिनो आरोना ओमफ्राय दहाय बे दंफांखौ दाननो नागिरदोंमोन दै ओमफ्राय बिराद रिक्स दं नालाय आं दाननो होदिया दै टेंकिया पुरा जासिगोन आरोना जासिगोन माने जाबाय होनबानो जायो एसे सायाव दै टेंकि बहायबानो जाबाय ओमफ्राय आरो इथिं बानायनो गोनां दंबावो माखासे आरो दाउनि माबा बानायनो गोनां दं आरोना दाउ नै दाउ दङ कयलार दाउ दङ नालाय इथिं ओमफ्राय इसोरनि थाखाय बेरा बानायना होनोसै इथिं ओरै दुंना होनोसै माने थाब थाबनो लाबोनो सानो ब्लग भिडिअखौ नाथाय लाबोनो हानायानो जाया आरोना मानो होनबाथाय कन्टेन्टनिबो इम्परटेन्ट ना कन्टेन्ट गैयाबा माथो भिडिअ लाबोनो फाल्तु लाबोबाय थानानै जेबो लाब गैया बेनिखायनो दिनै बिराद गोबावनि उनाव दिनै लानानै फैबाय आरोना फेमिलि ब्लग भिडिअ बेहायनो दुंनानै होनोसै ओरै दुंना होनोसै माने माथामल'खा नालाय बारा गैया गयफोराबो जोंहा देग्लाय मोनजासिगोन जाख्लिं थाइबायलै टेन दंफांफोरखौ नैथिंगा हानानै लाबाय आरोना दिनै हाख्लायजोबगोन दंफांफोरखौ मानो होनबाथाय न'नि सेराव दंफां गिदिर दोननायफोरा बिराद रिक्स जायोथ' मालाबा बारहुंखाफोर फैनानै बायना होबाथाय बिराद रिक्स थायो नालाय ना बेखौ हाबाय नै हाना लाबाय आरो हाबावगोन ओइ गिदिर फांसे नुदों गिदिर फांसेबो हागोन आरो ना इखो इथिंबो हाख्लायगासिनो एकदमबारे नै बैग्रि दंफां हाख्लायलायबाय नालाय बिनि बैग्रिया जि गोथावमोन आरोना एबारहाय मोनजानाय नंला बिथिं जाना सिबिंफोराबो बेया हेभि जाखाबायमोन आरोना सेस लस जाजोबसिगोन सिबिङा एबार दंफांखौ हाना होबाथाय सिबिङा बायलांजोबगोन ना दा लांगाव कुटुम लावबायमोन माथोलै आवलांसिगौमोन गम गैया सेन्देल गजासो खारसो फांसे हागासिनो आरो फैबाथ' न'आ गैला जाना गेग्रे जोबलांखागोन बाथौथिं माने न'थिंसो गोलैफैजायो नाङो बाथौआव गोलैबाबो जेबो नङा न'थिं गोलैफैबा न'आव थानो जायगा मोननाय नङा ना इसाथिं कारेन्ट तारबाय मजा एबाराथ' बिराद रिस्कि आरोना लोगोफोरनाय बे जुदि बायसान्स गिदिंनो गोनांबाथाय जाहानि न'आव थांखागोन माने ओरै बोग्राफ्रा इथिं बोगासिनो नै बेसे गोजाननिफ्राय बोनो गोनां जादों हे भगबान जाहानि न'खौ दा सेफाय दै न'आनो गंसेल' बाय ओइ गयाबो बासिबाय सब बासिजोब्बाय स्रां जाखाबाय खत्तम जानो सिबिं बागाना आरो गय फुलि गोदान गायदोंमोन बिसोर एसेल'सो बाखि थाबाय आरोना आरो जुदि एसे हेरफेर जायोबाथाय जानि न'आ पुरा थांखागौमोन आरोना ओमफ्राय दा दंफांफोरखौ हाख्लायनो गोनां गैला ओमफ्राय जानि नै फांसेखौ हानो गोनांमोन आरोना ओमफ्राय दा हानो हानाय नंला मानो होनबाथाय रिक्स दं नायो इथिंबो बाथाय लाइन तार इथिंबो बाथाय दै टेंकि इथिंबो बाथाय आरो दखान इथिंबो बाथाय आरो न' गेजेराव थायनाय जाबाय ओंखायनो दा हानो हानाय नंला दानखांजोब्बाय आरोना बनफोरखौ बन माने बिफांफोरखौ स्रां ओंखारबाय एकदमबारे दंफाङानो गैखालाना इथिंनिफ्राय ओरै लाइन दानबोनाय जाखादो दानोबा साफा खालामगासिनो साफा खालामग्राफोरा कुन्दाबो ओंखारबाय आरो बेफोरखौ हानानै न'नि थाखायबो ओंखारहैखासिगोन इथिं आवदोबा दुस दे ओरै खेबसे ओरै खेबसे दानलाय नोङो नामा ओइ दान खेबसे होदो
दानदो जाबाय इथिं होगासिनो दानिफ्राय जोंबो साफा खालामसै सिबिं दंफाङाथ' स्लिम जाखाबाय इमान सिबिं माबादोंमोन बायलांजोबखाबाय सिंफोरा आसियाव फोनां आसियाव दानाबा इथिं जमा खालामजोब्बाय आरो ना दंफां बिलाइफोरखौ दानाबा आं माबानोसै मा होनोमोनलाय दाउ गन्द्रा बानायनोसै लांसै औवानि दोङो इथिं नैखौनो बुंनांगौ इखौनो इखिनियावनो बानायनोसै दानाबा दाउ गन्द्राखौ आंखौ दुमनो रोङा होननानै बिनानावा दुंगासिनो माने दायो आंखौ साइड जानो लायो माने आंखौ बोखारनो लायो माने आं फोरोंनाय मोजां दुं दे लाजि गैया बायदि थुबाय थानांगौ इखौ ओरै थु ओमफ्राय मोनसेखौ ओरै थु एरै हेब्बानो जाबाय दे सिदा खालामग्रोनांगौ देनां माथो नोंलाय हौवानि न'आव हाबा जाखाना थाबा रोङाबाथो बुजागोनसो माथो रोंदों आं फोरोंनाय बायदि हेब दे इदि जाबाय आं नोंनि थाखाय बेदर सावदों ना सिक्स पेक खिन्थालाय खेबसे सिक्स पेक गस्ला गुलिब्रा गस्ला गुलि सिक्स पेक थालाबाय गस्ला गुलि खानायखौ बुंदा बायदि खादो आं नोंनि थाखाय बेदर सावदो दे इथिं दोङो अमा बेदर आं मैया बायना लाबोदोंमोन आरोना 3 केजि ओमफ्राय फोरानदो गोजा जानाय जाजोब्बाय रुखादों ओमफ्राय रुनायनि उनाव फोरानदो आरोना इखौ दा संख्रि बानलु लगायनानै आराम जाजायो खमसे खम 2 घन्टासो रुखादो रुनायनि उनाव दा फोरानगासिनो आरोना मैया लाबोदोंमोन आं सावदो मालायसोलाय सब सावना जाजोबनांगौ ना मा बेदर गोजा लाबबाय ओमफ्राय फ्रिनो मोनजानो लुगैना सावै जाफैयो आरोना मालाया बायनानै लाबो इथिं एकदम जन्था सावै जाफैयो आरो सैमाफोरा इदिनो जाखायो जमथाबनानै सैमाफोरा ना खानायखौ हरदोब्रा आंनो एसे दुस दुर्गा फुजा लानो हागोन दा हरथ'नो दुर्गा फुजायावसो नांखागोन दा नांथ'खाया आंनो जादे आंनि आमोलाव जादे ओमफ्राय अरखौ ब्लाव होना सानैया खामजोबनानै गोलैजोबदों रोसि गलायो फाग्लासो ओइ थाबनो बुरबक बारा गोलाव हेबनांला दुसखौ नांदो इसिनि हेबदो ओमफ्राय ओरै सिद्दा खालामदो ओरै सिद्दा लांदो ओरै आं बुंनाय माव थोनाय नंला नङाबा गना थोनाय नंला मासिम हेबगोन दे नोङो ओरै हेबलांसै आरो ओरै हेबलांखोबा दे बिदिनो हेब दे दंफांफोरखौथ' हाखांजोब्बाय नालाय एबार आङो पुरा बारिनि जिमान दोङो सबखौबो दानना लाजोबनोसै आरोना माने साफा खालामजोबनोसै आरो दालायफोर मावजि फिसा जादों नै मानसिया जि बरिया बाम जागासिनो नै दोङो नै एकदमबारे बिमानि गाइखेर जागासिनो अन्थाव नुयो मासेया फैनो हायाखै नै बिले गथ'आनो बिले बिमाया फैदो एकदमबारे जेबो खालामा माब्रैखौ लाबो माब्रैयाव दे नाय अरे नायब्रा कैमरा एक्शन ये जी खारे गिदिरा बुरा ini siapa ya Rek? Delay sabai mana hurlai di tenang bajing lay माबा खालामना बाय थायो माजुरखौ इदि थाबा ओइ बुलु इसोरखौ इदिनो दोनगोन आं जि खस्थ' होखागोन आं साला आयु माबायदि गोलैसिगौ नाना सानाया ओइनो बादल की चादर ये तारों के आंचल फलक तक चल साथ मेरे फलक तक चल सोरबाफोर कुन्दा बायनोबा बायफैनो हागोन नै कुन्दा थसेयाव बारा नङा 1500ल' माजा दानगासिनो ना हारसिंनो बेसेरा गोलोमफ्रुलायनाय आं जेबो सहाय खालामनो हायाखै आंबो दानना होनोसै दसे दाननोसै एसे मोनाबाय नालाय ना ओमफ्राय उन्दुना सिखारदों आं दासो मा खालामबावनो आरो दिनानो एकदमबारे बरिं ना दे दान आं बुंनाय बायदि दानो माने थाबनो जोबगोन मिथिबाय बैग्रि दंफांफोरा बिदिनो बिराद खस्थ' रायजासोबायलै आं इउटुबनिफ्राय फैसा मोना होननानै टेबु अबाव थांनायलै अबाव थांनाय मोनगोनब्रा उनाव जागोन ना माहाजोन इउटुबनिफ्राय इउटुब फैसादो आइफन बायना होदों मोनसे खोनाबाय आइफन मोनसे बायना होबाथाय मोनसे जाबाय
मावजि नोंना माथो मिस्ट्रिया फैलायबाय लोगोआ नों लान्थिथि केन्द्रा केन्द्रा थांना लाना फैलायदो नोंखौ उदैयाव खोनादों थै गोबालायगोन आं मावजि फिसाखो मावजिफोरखौ सावना जाजोबसै खोमा नै इमान दस नाङि इफोरखौ दानखांजोब्बाय आरो ना बिराद खस्थ' नांदों आखायाबो सुवाब जादो लाजि गैया रागा जोंलाय माने बिसोरो थगायदो होननानै ओमफ्राय जानाय बोग्रियानो खननै थायोमोन आरो ना ओमफ्राय दाना बै बोग्रिया खननै थायोमोन नालाय गैला दानफाय जाबाय बेसेरा होननानै सिरियल लांबाय आरो ना बोग्रिया नै नाय नै बोग्रि नङा सानदों खोमा बिसोर आं माबा थुख्रा खिन्थिनो र' नै बोग्रिमार मोजां ना नै आब' मोजां दा बैसाङा मोनसे गायबावनांसिगोन एबार बनजानो फाला आइया मेंबायनो आं दानोसै दानाबा आंथ' भिडिअ हमनो हायाहाय लासैसो भिडिअ हमनोथ' फेन्टार नालाय आं गावनि भिडिअ हमनाय बाय आइ दान दान मोजां दान दानबाव सोब्बानानै 20 थाखा दा थाब थाब दान लाजियाबो जोंखौसो अर्डार होबाय थादोंमोन दा गावहा दानाखै सु दङथ' आरो दाननो हामारदों माबायदि मोनदों आदा मोजां मोनदों दा ना बिराद मोजां मोनखायो बैग्रि दंफां दाननानै सुवाबबाय आलि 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 गथ' फिसायानो बैग्रिखौ दानजोबनांगौ मा भिडिअ खालामा बेलाय सल'फोर भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला आरो ना मान गोलाव खालामनो गोसो गैला मानोबा बरिं मोनदों आरो ना लोमजाहां साजाहां मोनदों देहाखौ बेनि थाखायनो भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बाय